सोरबा सोरबा जोनोम मोनाखैमोन आं बे मेथाइखौ खनब्ला माने आं रोजाबनाय समाव माने बर' हारिया मावनानै जाग्रा आबादारि जों बयबो आबादारि बेखायनो आं बे मेथाइखौ बै समाव आं बिफाजों आं रोजाबफादों आन्दलन समाव आरोखि माने बर'आ जेला बड'लेण्ड बियो बे समनिफ्राय नांला दै ओरैनो गोदोर' जायखिया लागायलाबायनांसां हालुवा मानसि नै गाबोननिफ्राय बैसाग मास जोबबानो नांगोल हमनोसै आङो दावखाया फुराखै दावब'आ सोमाखै लैथो लैथो मानि दैयाबो दाबोनो उल्थाबो
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।